बोरो ए गासिबोथ' बिहामजो जासिनो नङा होमबा बे बिहामजो नङाना फिसाफोर दंना आच्छा दुब्लियाव बे ल'खासै ना खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिनबाय लोगोसे नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट लोगोसे इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आं दिनै मोनसे जायगायाव फैलायबाय नै माने दैज्लां सिजन नालाय माइ गायनाय सिजन नालाय जांख्रा जादों आरोना जांख्रा माने हाजिरा दाबायदि जुगावथ' बहुद जांख्रा माने हाजिरा बायदि आरोना ओमफ्राय नैबे दाख्लै आङो नैबे एसे देखायदोंमोन ना दैबाना बिनि एसे ओरै साथिंजाय आरोना बेहाय एसे आदा सिगाङावहा जांख्रा जादों बेखौ एसे बहुद मानसि बुरजा माइ गायदों आरोना बेखौ नोंथांमोना एसे देखायनोसैलाय नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि ओमफ्राय जायगायाथ' बिराद गाज्रि नै नोंथांमोना बिराद ओरैनो नोलो ओरैबो नोलो ओरैबो नोलो ओमफ्राय एकदम जं माबा गोजा आरोना जाहारबारि गोजा थ' माबायदि माइ गायदों बेखौ नोंथांमोना दुब्लियाव देखायनोसै आरोना नायलांबाय थादों नोंथांमोनाबो ओरै एखेबारे खासि हाग्रा नै नुहुरा जेरैबो ओरैबो माने ओरैबो खासि हाग्रा गैया आरोना नैथिं माइ गायदों थिं गायगासिनो दं नै ओरै साहाथिंथ' अबस्थायानो गैया नै ओरैबायदि माने खासि हाग्रा गोजा आरोना नैबे हाया गोमोन जाबाय गायजासिम ओमफ्राय नैबे साहाथिं नुहुरलायबाय नै एखेबारे खासि हाग्रा गोजा ओरैबो सब बे खासि हाग्राखौ सिफायनानै सिफायनानै माने माइ गायनाय दुब्लि गोजा ओरैबायदि माने नोलो मुरा दं आरो नैबेयाव माबाबाबो हाया मोनहांबायबाबो सब नोलो मुरा गोजा आरो बेयाव माइ गायबाबो माने ओरैबायदि खासि माबा नोलो रज'खागोन माने बिराद खस्थ' जागोन आरोना नोलोनि सब नोलो मुरा गोजा आथिङाव हाबजानोसै दुब्लियाव फैबाय गोबावथारसैमोन ना दिनै फैनानै एकदम बिराद खस्थ' मोनबायलै माने खासि हाग्रा जोंना बौजानो गिनांगौ ओमफ्राय ट्रेक्टरजोंसो हालेवजोबा बयबो बिराद गोथौ गोथौ हाबो आरोना नैथिं एकदम खासि हाग्रा गोजा ओमफ्राय नैबेयावनो गायदों आरो मानसिया ओइ नैबे बुरजायानो ओरैबो सब दै लोमजोबनाय गोजा नैबेखौथ' गायखांबायमोन आं दाख्लै खोन्थाखादों नैबिथिं साहाथिं माने माबाबाय होननाय आं खोन्थानाया नैबेनो आरोना दाख्लै मोनसे भिडिअ सिगांनि भिडिअ खोन्थादोंमोन नैबेनो सब बाला फबजोब्बाय नैबिथिंबो नै गायथ'वाखैमोन नैबे गायबायमोन नैखौ खिन्थु फबजोब्बाय आरो बिराद लस जासिनो बिसोर फैयै फैयै जेन थेन मोनफैलै दुब्लियाव एकदम दुब्लि गायैया गोबावथारसैमोन ना नै मोनथिंजों नै बिराद बुरजा माइ गायदों सब गामिनि गोजानो नायदो नै माइ गायनायफोरखौ खनसे देखायनोसै आरामसे बयखौबो ओमफ्राय नैबेबो नामा गासिबो हाया खै बिगा होनदोंमोनलाय 13 हा 14 बिगा खै बिगासो गायनो हागोन दा बै नोलोआबो नामा नैबे नोलो नुहुरनायाबो नामा हा फख्रिसिम बाब नोगोद रायजोनि फख्रिसिम नोगोद हा दं आरोना ओमफ्राय आं माइ गायनायखौ खनसे देखायनोसै बयखौबो नायदो नै माने गोदो बेबायदि सावरि जालायलायामोन आरोना ओमफ्राय नै दा बेबायदि नुफिनबाय जोंनियावथ' बेबायदि गैला बयबो हाजिरासो लायो नुवाखै हालिनो बैनिफ्राय गायबाय नै बेसेबांबा बुरजा गायबाय ओमफ्राय खोथिया रोगाग्रायाबो नोंसिना आदा फंबाय खोथिया रोगाग्राया नै रोगागासिनो रोगाख'लायनो हायाखै नामा गायग्राफोरा बुरजा ना आच्छा र' आं खोथियाखौ खनसे देखायग्रोनोसै नै खोथिया बिराद बुरजा नै बे सब आदासिबरामनि खोथिया गेजेर ओमफ्राय नैबेनिफ्राय गायै गायै बेसेबांबा सहैबाय नै ओइसिम मोनहैबाय गायनाया आं गायग्राफोरखौ एसे फारसेनिफ्राय देखायनोसै गायग्राफ्रा बिराद माने फुरथि जागोन होनबा गायग्राफ्रा माइ गायनायखौ नायदो एसे नै आं सिगांथिं देखायनो हानाय नंला आरोना मानो होनबा गायगोदान नालाय गाग्लि गुग्लि दा बोराब गारगोन गायग्राफ्रा गायनायखौ गद गैया होमबाबो ओरैनो देखायलांसै आरोना नायदो नै माइ गायनो मोननायाथ' नोंसोर गोबावथारसैमोनलै नोंसोर गामियाव दै लोमै आच्छा मोजाङानो जादों नै हारासिबा एकदम हिनजावफोरनिखौसो बांसिन थाब थाब गायनो हागौ देलाय खनसे गायनानै देखायला सावरि जायोमोन आदा दं गायनो मोनैया दा गोबाव जाबायमोन आरो हजों गायगोन ना गायाखै न'आव न'आवथ' दैयानो दं गायनो हाया बे
दैयाव लैथोबाय जानो आच्छा दाबो लोमनानै दं नामा दाबो दं मालाबा नायनांगोन र' खनसे गामिनि मानसिफोरखौ मोनबोजोब दं आच्छा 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 नाथ' मोननाय नङामोन रावबो गायनो हायाखैना गामिना गासैबो खनसे देखायनोसै आरोना नायलांदो नै गाग्लिनोसैलाय खनसे बोराब नाङा आरो खिन्थु नायै नायै नैबेखौथ' सिनायखायो नै जोंहा माहाजोन बुरिया बेनो आरो सिमानिया औ गामियाव माबायदि नोंसिना गायनाया माइया माबायदि जादों गायगासिनो दंना गायलाय थैलाय बिराद खस्थ' आरोना जोंथिंसो मोजां खनसे गायनानै थायो खिन्थु बिसिनिथिं माने गायफिनबाथाय मा जायोनो थैफिनो आरोना ओमफ्राय गायफिननो गोनां जायो जोंनाबो नैबो बिदि जानो हागौ मानो होनबा दामानि दै लोमगासिनो दं नालाय बैथिं नै बिथिंजाय माने बुहुद लोमनाय दं आरोना ओमफ्राय नैबे बारा लोमस'नाय नङा खोमा एसे बोरि जायगा दे एसे खोन्थादो माबायदि मोनदों माइ गायनानै सावरि बिदिथ' जाफेरलायमोन ना जाबाय थाखायो नोंसोर गामियाव बिदि जाफेरलायबाय थाखायोना दा बहुद इन्टारेस्टलै जोंथिं बिदि मोनला आखौ खिन्थु एखेबारे हाजिरा नङाबानो मोना सावरि होननाय नियम गैला माने दा सावरियाव मा होगोन नोलै मालिकआ अमा मासे अ अमा दंना बेनाव हेख्लायदो दा मोनायाव औ संग्राया दंखायो लाबोगोन नामा दुब्लियावनो न'आवसो दुब्लियाव जानांगौलै दुब्लिनि माबाखौ दुब्लियावसो जानांगौ होमबासो एसे इन्टारेस्ट जायो बारा दुब्लियाव गाजाबाय थायालै आं एसे थाब थाब थाबायनानै उनथिंनिफ्रायसो देखायनोसै आङो औ माने दुब्लियाव थाबायो गोबावसैमोनथ' आइडिया मोनलाय लांला बिराद बुरजा दं नै ओइसिम नैबे गेजेराव माखासे दै लोमनाय दङ ओमफ्राय बै खोथिया रानबाय थानायसिम आरोना ओमफ्राय नैबे गेजेराव मोनसे दै लोमनाय दं बेखौ हालेवलाङाखिसै ट्रेक्टर माबाग्राफ्रा गोदो जानो गिदों खोमा ओमफ्राय बै जेसेबां नुहुरस'योना बेसिम आरोना माबा गायनो गोनाङा ओमफ्राय गायै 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 बैनिफ्राय नैबेसिम सफैबाय बिराद बुरजा नालाय मानसिया दसेनो हादों आरोना हालेवग्रायाबो थानायबा एसे मोजां जागौमोनलै दे गायहोलां खोन्थादो आदा शिब'आनो माइखौ मा माइ गायखो परिमल माइआ खोब मोजां जायो जाहैबाय मानसिफ्रा आंबो गोदानसो नालाय नैबे हायाव देग्लाय लाजेननाय माबा नामा बियो जोलैया बायनाय नामा ना न'नि सोरबा सोरबा माबायोना जोलैखौ बायोना बायो नङा बे खाथिनि गामिनिखौ लादों दंखायोमोन जाहैबाय लकेल आरोना लकेल आच्छा ओमफ्राय न'आव खै बिगासो गायखेना गायनो हायाखैना न'आव गायाखै बेनो दासिम गायथ'वाखैनो ओरैनो गायनो हागोन हाया न'आव हागोन खिन्थु दैखौ नायै एसे आच्छा गायनांगौ जाहैबाय दैयाथ' थाब राना नोंसिनाव बै माबासो रानाय नङा आगस्ट मास ओरैनो दैयाथ' सानब्रै गाहाम थायो बेनिफ्राय सानब्रै थानाय माने माइआ खस्थ' मोननाय ओरैनो लोमहरबाय थाबाथ' रोमोजोबो ना ओमफ्राय बेखौनो मालाबा आसा खालामनानै गायफिनो दाखौ बिदिनो डाबल जायोना खामानिया मालाबा खेबथाम गाहाम गायनांगौ जायो बिराद खस्थ'फोर चेलेन्जिं आरोना बहुतनो माने माइ गायनाया खिन्थु नैबे जोंनि नैबे नोलोबारियाव आरो बिराद बुरजा हा लाफैबाय नालाय नैबाव खिन्थु खनसे गायनानै थागोन आरोना आसा खालामदों थागोन एसे सिगाङाव एसे दै नैबे फैनायखौ नुदों आरो बेयाव माने दै मोनसे दं आरोना नैबे जिथुनाखि नैबे लङाया माने हाखर गैला नालाय ट्रेक्टरा एवनायनि गेजेराव बे दैया एसे फैनानै ट्रेक्टरनिफ्राय फैनानै दै आरो बोहैनानै जा बाला फैदों नैबे बाला फैनाया बेनिनो ना प्रब्लेम खालामदों आरो आच्छा नोंहाथ' जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय बेनि माथावरि बायबाय नामा बे नैबे जेराव मोनसे माथावरि दं आरोना नैबे गोलाव नैबे नुनाया मोनसे माथावरि ओमफ्राय बे माथावरिया ओरैनोथ' दैया ओरै फैयामोन ओमफ्राय बे माथावरि बानाय लोगो फैदों आरो ओमफ्राय फैनानै नैबे बिसिनि दुब्लि गेजेरजों ओरै फैदों होनना बुंदों दा बे प्रब्लेम जानो हागौ आरो फाहामनोथ' हागोन माथावरिखौ बानायबानो हायो खिन्थु दैज्लाङाव सोर फैगोन दा नङा होमबा दे गायग्राफ्रा न'फ्राव बेसे गायखो खोन्थादो एसे जथेस्थ' माबायदि माइ गायनो हाखो गायाखैनो बिराद दुख लागा खोथा नङा होमबा माने दाहालागैबो माइ गायनो हायाबाथ' बहुद दुखुनि खोथा ओमफ्राय दाथ' मा मास जाखो दायो जुलाइ मास जाबायना जुलाइ 1 थारिख ना दिनै 1 थारिख जाबाय नै जुलाइनि
सैत्रनि 1 तारिख जाबाय दाबो माने गसा थुजेननो मोनाखै आरोना बिसोरनि माने बिराद दै लोमो मोनसे समाव थांनानै देखायगोन आं माने दाबो गसा थुजेननो मोनाखै आरोना होफैखो मालिकआ नोंसोरनो जानो दाथ' 11ता 12ता जालायबाय माथो जेबो मोनजायाखै नामा हाब माला मोनफैगोनलै जथिसफोरनिबा आयु आच्छा मथथे खै किल'मिटार जागोनलै माबा 12-13 एथ' गोजाननिफ्राय माला सफैगोन नै दासो थांनो नागिरदों नामा ना थांथ'आ थांथ'बावासो हाब खस्थ' होगोन नामालै माबाफोरखौ गायग्राफोरखौ नैबेफोर दुब्लिया सब बे आदा सिब्रामनि गेजेर गासिबो मोनखाजोब्बाय नैबेबो नै ओरैबो माने माबा थानायखायसो माबायाखै हाखौ हालेवनो हायाखै नैबे खासि नुहुरनायाबो गासिबो बिनि गोजा नैबे खासिया बिराद रोजा ओमफ्राय बेखौ दाननो हायाखै माने ओमफ्राय बेखौ दाननो हाबा बे खेथि मावगोन आरोना ओमफ्राय नैबे गासिबो मोननाय गोजा नैबे गेजेरजों मोनसे दै दं नै बेनो मोनसे प्रब्लेम जागोन बिसोरनि थाखाय माने बै दैया बायसेन्स जुदि बुरजा फैनानै जुदि फैनांगौबा गायखानाया बिराद लस जागोन दाथ' बिराद खरसा खालामनानै गायबाय खस्थ' खालामनानै रायजोफोर लाबोनानै हाजिरा थाजिरा माने सावरि लेंनानै गायबाय जुदि बे जुदि लोमजोबनांगौबा बाला फबजोबनांगौबा बिराद लस जागोन आरोना ओमफ्राय एथ' खस्थ' खालामनानै फोरोंदों ट्रेक्टरानो जेन्टेन्स फैयो नैबे जों दहाय नैबे लामाजों फैदोंमोन ना बिराद जेन्टेन्स फैयो ओमफ्राय नैबे फुरा दैयानो फैदों आरोना नैबे गेजेरजों ओइनिफ्राय बायनानै फुरा दैजों बोहैलांदों गायबाबो बै बायसेन्स जुदि दैमाया माबाथ' दंबावो दै बानायाथ' दंबावो बहुदनो बायसेन्स जुदि फबफैजोबनांगौबाथाय गैला आरो बहुद लस बेबो हाबो गोमोन गोजानै खोथिया राननाया रानबोगासिनो ओरै सफैथ'वाखै ओमफ्राय जिथुनाखि नैबे दै लास्ट नुहुरदोंना नैबे नोलो नुहुरदों बिसिम गायगोन आरोना ओमफ्राय हायाथ' बिना आरो दंबावो बेखौथ' मावनो हानाय नंला देग्लाय जेब्ला बेखौ सिफायनो हायो मावसिगोन आरो खालमासिफोरनिफ्राय हाब्रु थाबाय थानाया गोबावसैमोन नालाय जोबोद मेंदों आरोना बारा रायलायनो हायाखै आङो ओंखायनो नोंथांमोननो बारा बुजायना खोन्थानो हायाखै आरोना बेयाव थाबाय माने बानायनाय नालाय बारा रायलायनो हायाखै आं जोबोद मेङो ओरैनो दैमानि बालाबो दं नालाय गेजेरजों ओमफ्राय हाब्रु दं नालाय गोबां मेंदों आरोना ओंखायनो बारा रायलायनो हायाखै खाथियावनो माखासे माइ गायबाव दं बेखौबो देखायनोसै आंनि मा एसे मोजां स्राय स्राय माइ गायदो दुगैदो नै गामिखौनो नुहुरला नै ओरैबायदि दा गामिखौबो देखायलांगोन आं र' न' फबनायफोरखौ मानसिफोरनिखौ माने दुब्लि बारियाव फैबाय नालाय बयखौबो दुब्लि बारियाव माइ गायग्राफोरखौ खनसे देखायनोसै आं नायदो नै मालाय जि इन्टारेस्ट सोरबा माइ गायनो अलसियाफ्रा न'आव मबाइल थुयै दं खोमा बिस्रा माने गबजब दं आरो बिस्रा मालाय माइ गायनानै बेसे इन्टारेस्ट नुवाखै नै नोंसिनालाय जांख्रा ना हाजिरा ना सावरि जाखो हाजिरासो इसिना हाजिरानो मालाय बैसिना सावरिनो जोंथिं आं दहायनो होनखादोंना जोंथिंजाय सावरि नियम गैला होननानै मोनलानो मालाय सावरिबाबो खरसा दं मालाय अमा मासे होथारनांगौ नोंसिना ओरैनो खम नङा हाजिराया खमसोबाव अमा होनो हायो आरोना खोथिया गोमोखौ बिराद साइज नुयो माइ गायबानो नुवाखै बारा गोथां जाबाथाय बिदिखौनो साइज नुयो आंथ' बिराद मोजां नुयो खोथियाखौ बिराद साइज नुयो आरो बिदिबाथाय गोमो बारा गोथां जायगाखौ साइज नुवालै गायबाथाय बिस्राबो लाम गायगोन नै बिसोरनाबो लाम मोननानै दं नै रानखाजोब्बाय खोथियाखौ हाफ टाइम जाबायनो आरोना माबा साहा लोंनायनि टाइम ना खनसे रेस्ट टाइम आरोना 12ता जाबाय नङा 12तायाव खनसे रेस्ट होबाय मा जाहोयो नायदो आदा शिबखौ सावरिफोरनो ओरैनोथ' सावरियाव बुहुद मोजां बुस्थु जाहोयो बारु आदा शिबआ मा लाबोदों नायनोसै एबार मेंबायमोन नामा हा मेंलै आंबा फैगोदानाव मेंलायलायदों नोंसोरथ' दहायनिफ्रायनो दङ नै बिदि खनसे रेस्ट मोनबा मोजां मोनलायना गोसोखौ औ बांसिनबावसो नोंसिनाव एक्सपिरियेन्स दंखायोलै जोंनासो नै बेनो दुखुना बै न'आ नोंनि दा केम्पबो लुफैना दङ लामा गोजान नालाय माने फुङावनो ओंखारबोखानांगौ जायो थांलाय फैलायथ' खालामनो हाया नालाय
बुस्थुखौ आं दासो नुनानै नैबे बुस्थुखौ दासो नुनानै मिथिबाय आरोना आग लानायाव माखासे नियम निथि दंमोननो औ बेयाव माने माखासे बिबार दै गोथार आलारि बाथि गय फाथै होदोंमोन आरोना आंथ' मोनफैस्लाबाखिसै नै माइ गायग्राफ्रा खनसेनो दहाय मोजां नुवाखैमोन ना मोखांथिंजाय एबार नायदो आरो लाइन लाइन जिरायजोब्बाय बेस्राफोर मेंबाय खोमा मेंबाय बहुद मेंबाय हाब्रु जाथारना दा मा होयो होनायखौ नायनोसै आं मा जाहोयो आदा शिब'आ दा खाजाखौ नायदो खनसे आइटेमा नै रानहांबाय आरोना बेखौ मा रानगोन बेयाव थालिराव मटर नै मटर एवनाया नै बिनि गोदो माबायाव मोनजायोमोनलै बिदिखौ जोङो मायाव मोनलाय अंगनबादियाव मोनजायोमोन आदा शिब'आ नै बेबायदि होबाय आरोना आंनोबो होबाय गायग्राफोरनोबो होजोब्बाय नै गुबुननि दा एकदम दुब्लियाव मोनजाफेरामोन नै बिसिनावसो मोनजाफेरबाय मालाय जटिसफोरजों जायो खोमा जोंथिंथ' मा जायो जोंथ' मालिकआबो जाबाय नै ओमफ्राय गायग्राफोरखौसो बेस्राफोरखौ खनसे देखायनोसै आं नै मोनजाबायना ओमफ्राय साहाजों माजों होनदों गुगुनि एसे बेलेग होनबावो खोमालै बेखौ आं गोसोआव गैला गोदो माबायाव गुगुनिखौनो ना मेंगानो आन्था ना दे मेंगानो आन्था जासाबफ्लादो आरोना बेजोंनो दा न'आवथ' दंखानोसै अमायाथ' नेगासिनो दंखायानोसै दे गासिबोथ' बिहामजो जागासिनो नङा होमबा सिख्लाफोर दंना सिख्लाखौथ' आं जटिसफोरनि होनना मिथिखाबाय सिख्लाफोरा साथाम आरोना सिख्लाफोरखौ सोंथ'ला ओमफ्राय बिहामजोफ्राथ' गासिबो जटिसफोरनि नङालै नोंसोर गासिबो हा बेबा हाबा जाफैनाया सिख्लायाव अबेनि सोंदों आङो बहा गासिबो सिमोननि गोजा धेमाजिनिसो आरो बेखौथ' मिथिखायो सिमोनावथ' बिराद मोजां जायगा माबोरै फैखो नोंसोर गोसोथोनासो फैलायदों खोमा ओंखायनो नायनानै हरदों बे गोदोनि बिमा बिफा बोराय बुरैफोरनि आखल आरोना थगाय हरबाय ओंखायनोथ' खस्थ'ब्लाबो माने मोजां फिथाइ दं आरोना माने जटिसफोराव दै लोमबाबो बिराद मोजां मोनसे जायगा माने थांनाय बिराद टाउन खाथि ना मोनला आरोना दाथ' दैज्लाङावल'सो खनसे खननैल'सो दै लोमोना ओमफ्राय मेसेङावथ' बहुद मोजां सबसे खाथि बर' गामिया जटिसफोरानो बेबायदि आरोना माने मोजाङानो बहुद मोजां गासिबो सिमोननि गोजाना बिहामजोफ्रा बबे गुफुरनियालाय नोङो नैबे गुफुर मा गामिनिमोन सनापुर होननाय बिराद गामि दंलै बर'फ्रा सिमोनावबो दंसोगारो सनापुर ओमफ्राय गुफुराव माबायदिमोन हजों जायगाया मोजाङानो ना मोजांबाबो गगा मोना एसे दै बारासिन नामा खस्थ' मोनफैबाय आरोना जोंनियाव फैनानै बेस्राफोर उफायथ' गैला राजपुरिबो दंमोन दिखियाजुलिनियाथ' गगामुगनि नङाबा सिमोननि थांनायसो नङा होमबा थांनायसो बिनिफ्राय गोदो थांनायमोनब्रा माबानिफ्राय जोंनि गगामुगनिफ्रायसो खालामजोबबाय गासिबो दिखियाजुलिना ओमफ्राय ब्रान्सपुरनियालाय सोरथो नै ब्रान्सपुरनि जोंहाबो ब्रान्सपुराव गुमै दंना ओंखायनो नागिरदां माने ब्रान्सफोराथ' गोदो बिराद माबामोन मा होनो दैब'बारिमोन बेसे गोबाव जाखो हाबा जाफैनाया 12 बोसोरनि सिगां बहुद दैब'बारिमोन माबाया ब्रान्सफोरा दा बिराद मोजां जाबाय आरो खिन्थु थ' बेबायदि जानाय लोंनायाव एसे इन्टारेस्ट रायलायबाय आरोना बेखौ जोबखांनानै दसे गायबावसिगोन सिङाव माखासे हाब्बाय अखा थाइफैबाय नालाय ओमफ्राय फैनायावनो नैबाव नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनोसै आरोना माने जेसेबां गुवार दुब्लि दं नायलाय नोंसोरना बेयाव माने नांगोल मोनसेबो नुवा नोंसोरो ओमफ्राय नैबाव मोनसे हालेवनाय दं आरोना बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो माने दानि जुगाव मा जाखो हालेवनाय गैला आरोना सब ट्रेक्टरजों गायजोबो नालाय
माने बिराद स्पिड जाबाय आरोना खामानिफ्रा माने सानसेयावनो हालेवनाय सानसेयावनो गायनानै फोजोबजोबो मानसिफ्रा ओमफ्राय हालेवनाय नियम गैला रावनावबो हौवा मानसिफोरखौ माबा गायनाय माबा आलि खोनाय नुगोन नङाब्ला खोथिया रोगानाय नुगोन आरो ओमफ्राय माने हालेवनाय नियम गैला ओमफ्राय नैबेखौ नुहुरनानै फैबाय आं नै नोंथांमोना हालेवनाया माने बावगारसिगोन ना सोरबा सोरबा हालेवनायनि नियमफोरखौ माबायदि ओंखायनो एसे देखायनोसै आं नोंथांमोन नायदो नै बिराद माने बेबायदि नुफेरला आरोना हालेवनायखौ ओंखायनो हालेवनायखौ दुब्लियावनो देखायनो होनना फैथारबाय आं नै हालिसेल' ना आच्छा नांगोल होननाय बुस्थुखौ नुलालै दाबायदियाव एकदम नै बेल'थारसै आरो बे जोब्बाथ' नोंनाबो नोंबो लांबाथ' आरो नांगोलखौ नुनायसो नंला बयबो दुब्लियाव बेल'खासै ना आच्छा गोदोथ' ग्रोम ग्रोम खम हालेवोमोन ओरैजाय हालिथाम हालिब्रै लाइन लाइन हालेवोमोन गोदो खिन्थु दा बिदि गैला आरो मोसौखौबो नोङो लाखिनोबो खस्थ'ना नों एकदम मानसि नांबाय थागौ जायोना सानसे मोसौजों नांफाबाय था गांसो गैलाथ' आरो जायगाबो गैला आरो नैबे नोलोबारियाव मोसौ हाबनो हाया नङाबाथ' लाखिनो हागौ आरो बायसान्स जुदि नोङो बे मोसौखौ खायोबाबो मा जायो फासि नांना थैजानो गिनांगौ ना बिजौ खाबाय मोनजायालै नोलोबारिया बिराद गोजौ गोजौ ना बबाव हानलंनानै मोनबाय बेनो थ' हालेवनायखौ एसे देखायबाय आङो नै गायखांसिगोनबा बेल'सै दा दंबावो नैबेबो हायाबो मोनखाजोब्बाय मालायनि ओरै खोथिया फुगासिनो दं नैबे दब्लायसेल'सै आरो ना गायखांबा ओमफ्राय खोथिया थिलि ओमफ्राय नैबेबो दा ओरै बारनानै ओरै बारनांगौ दंमोन नै बिसोर दै लोमजोबा मालाय हाग्रा बारि जाजोब्बाय माने बाला जाजोब्बाय आरो ना नैबेलाय सोरानि महेन्द्र मोसौफ्राबो बहुद सापर्ट होदों नालाय बेस्राफोरनि बोरो जोंसा जागोनथ' आरो फुगासिनो मालाय नै दिनै गायथ'वा ना गायगोन बेखौबो फोमोनखागोन नामा दिनैथ' टाइम मोननाय नंला थ' दानि जुगाव मोनसे बुस्थुखौ एकदम नटिस खालामनो गोनां आरो ना माने दुब्लियाव नांगोल नुला मै नुला फारसेथिं मोसौ बिदि हालेवनाय गैला आरो ओमफ्राय ओंखायनो नैबेयाव गयफुरि बियो बेखौ एसे देखायबाय नोंथांमोना माबायदि मोनगोन नोंथांमोना दिनैनि जुगाव माने मोसौजों हालेवनाया बहुद खस्थ' फारसे मोसौखौबो नोङो नायबाय था ओमफ्राय थाफानांगौ जायो फारसेनिफ्राय मोसौखौबो थाफाबाय था ओमफ्राय हालेवदोलाय बेखौबो नोङो मोसौखौबो जोथोन लाबाय था बेनिखायनो माने मोसौजों हालेवनाया एसे खस्थ' जाबाय ओमफ्राय एरा मोसौजों हालेवबा टाइम मेकआप जाया आरो बेनिखायनो माने मोसौजों बहुद खम हालेवो ओमफ्राय हाजिरा होयो ओमफ्राय गासिबो माने ट्रेक्टरजों हालेवजोबो आरो बयबो खनसे जाखांबाय लोंखांबाय मोजां जिरायबाय आं थांलायलायसै दै बयबो थालायलायदो दे मावफिनलायदो मोनाजासे दा मोनायाव एसे मेंगा होदो गाबोनबो ओमफ्राय हाजासेखौथ' बयबो गायनांगोन दे माहाजोन बुरियाबो थालायलायदो दे अनलायलायनांगोन मालाबा नोंसिनावबो गायहैलायगोन ना सावरिसो नालाय फाला बदल दे बिदिबा दै थालायलायदो दे लोगोफोर आं जेसेबां हायो नैबे दिनैनि दैज्लां समनि जिथुनाखि खेथि मावनाय बेखौ एसे नोंथांमोननो बेसेबां देखायनो नाजाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदिखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे सोरबा जुदि गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना आरो जुदि नोंथांमोना बिदि खालामबाय थायोब्ला आं बेबायदिनो माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो देखायनो माने साहस मोनगोन आरोना ओंखायनो नोंथांमोना जुदि गोदानै सोरबा फैयोबा दाबाव भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै आं थेंक इउ फर वाचिं